सिरि मोननो सम जाबाय जांख्रिखांफिननो जोंखौ समा थिनबाय नों BPF आं UPPL बे गोसो साननायखौ ज्राब गारनानै हारिनि थाखाय जांख्रिखांफिननो जोंखौ समा थिनबाय। हेलौ लोगोफोर, वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल जसना ब्रह्म क्रिएशन। नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चैनलाव आरोबाव गोसो गोथारजों खेबसे बरायबाय। आसा खालामो नोंथांमोनहाबो मोजां दं, आंबो दासान्दि मोजां दं। लोगोफोर आं बे मोनसे टपिकखौनो लानानै सावरायनो होननानै बे भिडिअखौ लाबोलायबाय। थाम्बनेइलाव नुनानै नोंथांमोनहा हयथ' बुजिखाबाय आं मानि सायाव सावरायनो नागिरदों। बिदिब्ला सावरायनायखौ स्टार्ट खालामसै लोगोफोर आं बे मोनसे टपिकनि सायावनो सावरायनो होननानै दिनै आं बे भिडिअखौ लाबोदों। आं मैयानो लाबोनो सानदोंमोन बे भिडिअखौ, नाथाय आङो समनि आंखालाव हायाखिसै। बेनिफ्राय नोंथांमोनहा थाम्बनेइलाव नुनानै हयथ' बुजिखाबाय जानो हागौ आं मानि सायाव सावरायनो नागिरदों। लोगोफोर आं सावरायनो नागिरदों बे दा भाइरेल जाबाय थानाय ससियेल मिडियाआव ओंखारबाय थानाय जोंनि बर' राव आरो आर'नाइखौ एसेमब्लिनिफ्राय बोखारदों। बे रावा आंनि गोसोखौ बिराद दुखु होदों। आंनि गोसोखौ बे मोनसे बाथ्राया बिराद माने गोसो बिखाखौ सोखावदों। जोङो आसामनि थागिबि मानसि होननानै भारत संबिधानावनो जोङो गनायजाखानाय जोंनि हारिखौ बे जोंनि आसामनि गुबुन हारिफ्रा माबायदि नोजोरजों नायो दिनैसिमबो, गोदोनिफ्रायनो नायबोदों दिनैसिमबो, आरो जोंखौ बेबायदि खालामनो बिसोरो नागारबावाखै। जोंनि हारिया जेब्ला एसेमब्लियाव सासे स्पिकार जानानै सहैदोंमोन बिस्वजित दैमारि सार, बै समावनो आसामनि गुबुन हारिफोरनि मेगना आलौजोबखादोंमोन, जेबोसो बिसोरो बुंनो हायाखैमोन। बेनिफ्राय जेब्ला बिस्वजित दैमारि सारा MLA जानानै ओंखारबोबाय, बे समाव रन्जित कुमार दास बिथाङा आसाम एसेमब्लिनि गोदान स्पिकार जाबाय। गोदान स्पिकार जानाय लोगो लोगो बिथाङा बिस्वजित दैमारि सारखौ मा बाथ्रा बुंफैदोंमोन गासैबो बर' रायजो राजाया खोनादों। बिस्वजित दैमारिया स्पिकार जानाय लोगो लोगो शनि ग्रह नांदों, शनि ग्रह फोनांनानै गालांबाय, बे शनि ग्रहखौ फोथारनांगोन। नै माबायदि राव! जोंनि हारिनि फारसे बिसिनि नोजोरा गोदोनिफ्रायनो दिनैसिम आरो देनांसिमबो बिसोरो जोंखौ गाज्रि नोजोरजों नायबाय थागोन, आथिं सिङाव दोननो नागिरबाय थागोन। बर' रावखौ बोखारनाय माने जोंनि हारिखौ गाहायाव गाख्लायहरनाय। मा लाब जाखो जोंहा HDLआव जायगा मोननानै? जोंनि नट अनलि क'क्राझार, नट अनलि गुवाहाटि, गासिबो BTC एरियायावनो, BTR एरियायावनो मोनफ्रोमबो अफिसफ्रावनो जोंनि बर' रावजोंबो लिरनाय थाजोबनांसिगौ। दखान पहर गासिबो अफिस टफिस बेबायदिसो जानांगौमोन। नाथाय जोंखौ दिनै मा बिसोरो गोदो आन्दलन खालामनाय सिगाङावथ' सिगांखासै, आन्दलन खालामनाय समावबो जोंखौ मा खालामदोंमोन? जोंनि हारिखौ इसिबां पुलिस आर्मिजों लोगोसे बेसेबां बिसोरो अयथासार खालामफादोंमोन। सुजित नार्जारिखौ बिसोरो अन्थाइ खुबैनानै बुथारदों। एबसुनि आन्दलनकारिफ्रा बबेबा हमनानै लांजायोब्ला थानाफ्राव बिसोरो पुलिसनि ड्रेस गानफालायनानै पुलिस जाफ्लानानै पुलिसजों लोगोसे बुफायोमोन। गोजान गोजान जोंनि बर' जाम्बा जाम्बिफ्रा खामानि दामानि मावहैनो थाहैनानै बोरैबा हर ना गुरना फैसनबायोब्ला बिसोरखौ बिसोरो खोमोरजोबोमोन। दिनैसिमबो जोंहा BTC एकर्ड जालांबाय, BSc जालांबाय, BTC जालांबाय, BTR एकर्ड जालांबाय, थेवबाबो जोंनि सायाव बिसोरो एसेबां गाज्रि नोजोरजों नायनो बिसोरो गारबावाखै। ओंखायनो आंथ' जाम्बि रायजो राजा नोंथांमोन, आंहा इसेबां नलेजबो गैया, अब्लाबो आंनि गोसोआव बे मोनसे बाथ्राया बेरखांदों। जोङो बिसिनिफ्राय सेपारेट जानो थाखाय जोङो जांख्रिखांफिननो थाखाय लाहार फाहार खालामनांसिगौ। नों BPF, नों UPPL, नों नाना बाना बेफोरबायदि साननायखौ ज्राब गारनानै हारिनि थाखाय खौसेथियै जोङो नांफिननांगोन। नङाब्ला
बिसोरो जोंखौ बिसोरजों रायजो जाफानो हानाया बिराद खैफोद गोनां जागोन जों रायजो राजा नोंथांमोन। बेनिखायनो आंनि साननाया बेनो बिसोरजों बिसोरनिफ्राय आलादा थानो थाखाय न'खर संसार खुंनो थाखाय जोङो जांख्रिखांफिननायानो जोबोद गोनां होननानै आं सानो। दा नोंथांमोनहा माबायदि सानो? दा बे बाथ्राखौ अकिल गगৈ सारा बेसेबां मोजां बाथ्रा बुंदों। बेनाव माने खुनु जातिनि सेन्टिमेन्टजों बिथाङा बाथ्राखौ बुङाखै। बिथाङा गासिबो माने आसामाव थानाय हारि हारिसाफोरनि बाथ्राखौनो साननानै आरो जोंनि आसामनि गोजोन थासारिखौ नागिरनानैसो बिथाङा बाथ्राखौ बुंदों। बिथाङा थिग बाथ्राखौनो बुंदों। बर'नि हांखोआ खोमोर जायोब्ला आसामनि हांखोआबो एसामिस हांखोआबो खोमोर जानांगोन। नै बेबायदि बाथ्राखौ बिथाङा बुंदों। आरो हायोब्ला आसामाव जेसेबां माने हारि हारिसाफोर दङ बिसिनि हांखोखौबो बिसिनि रावखौबो सोफादेरनांगौसो होननानै बिथाङा बुंदों। रायजो राजा नोंथांमोन, दा बेनिफ्राय आं बे आंनि गोसोआव मा सानदों बेखौनो आं एसे सावरायहरलायबाय लोगोफोर। बेनिफ्राय अकिल गगৈ सारा मा बाथ्रा बुंदों बेखौ गासिबो नुजोबखाबाय। अब्लाबो आंबो एसे होनानै होबावनोसै, मानोना बियो जोंनि थाखाय बिराद मोजां एबा गासैबो हारि हारिसाफोरनि थाखाय बियो जातिनि सेन्टिमेन्ट लायालाबानो गेजेरनि जानानै बिथाङा बिराद मोजां बाथ्रा बुंदों। बे बाथ्राखौ नोंथांमोना एसे नायनानै लादो रायजो राजा नोंथांमोन। बेनिफ्राय आङो खावलायहरबावदों जोङो गुबुन हारिजों संसार जाफानांगौआ आसामाव बिसोरजों थांनानै थाफानांगौआनो बिराद खैफोद गोनांसै। बेनिखायनो आंनि साननाया बेनो बिसिनिफ्राय आलादा न'खर हादोर दानो थाखाय जोङो जांख्रिखांफिननायानो जोबोद गोनां होननानै आं सानो। बेनिफ्राय अकिल गगৈ सारा मा बाथ्रा बुंदों बेखौ एसे नोंथांमोनहा एसे नायनानै लाबावदो। বিধানসভাত বড়ো ভাষাটো আঁতৰাবলৈ চেষ্টা কৰা হৈছে। মইতো ভাবোঁ যে বড়ো ভাষা আঁতৰা নহয়, বড়ো ভাষাৰ লগত আমাৰ যিকেইটা ট্ৰাইবেল ভাষা আছে, যেনেকৈ কাৰ্বি, যেনেকৈ ডিমাচা, এই ভাষাবিলাকক ইয়াত ভৰ্তিহে কৰিব লাগে। এইকেইটাতো অন্ততঃ 6 শিডিউলৰ ভাষা, এইকেইটাতো ভৰ্তি কৰিব লাগে। তাত আমাৰ এটা খিলঞ্জীয়া ভাষা, জনজাতিৰ ভাষা উঠাই ল'বলৈ লোৱা সিদ্ধান্তটো আমাৰ বিজেপি চৰকাৰখন আৰু বিজেপি চৰকাৰ মানে অল পাৰ্টি সিদ্ধান্তটো লৈছে দেই, মনত ৰাখিব আকৌ। বিজেপিয়ে লৈছে, মই নাই, মোক মতই নাই মিটিঙলৈ। মই থাকিলে এইবিলাক প্ৰস্তাৱ ল'ব পাৰে নেকি? সেইকাৰণে মোক মিটিঙলৈকে নামাতে অল পাৰ্টি। দপাই দিম। আজি দেখিছে নাই, একদম পীযুষক কন্দুৱাই দিছোঁ। দেখিছেনে নাই আপোনালোকে? পীযুষক কন্দুৱাই দিছোঁ নে নাই? তো আৰু অসমীয়া ভাষা ঠিক যেনেকৈ ইয়াতে বিধানসভাত এই কামটো কৰাটো ভুল হৈছে, তেনেকৈ বিটিআৰত যদি অসমীয়া ভাষা মচি দিছে সেইটো ভুল হৈছে। মই অসমৰ বিধানসভাৰ অধ্যক্ষ, অসম চৰকাৰ, বিশেষকৈ পীযুষ হাজৰিকা আৰু হিমন্ত বিশ্ব শৰ্মা, তেওঁলোকে এই কথাটো আনিছে। তেওঁলোকক মই দাবী জনাওঁ যে অনতি বিলম্বে অসম বিধানসভাত যাতে বড়ো ভাষা কেতিয়াও মচ নাখায় তাৰ ব্যৱস্থা কৰক, আৰু বিটিআৰতো যাতে অসমীয়া ভাষা মুচ নাখায় তাৰ ওপৰত যাতে কলা ৰং নালাগে, তাৰ কাৰণে হিমন্ত বিশ্ব শৰ্মা আৰু পীযুষ হাজৰিকা আৰু আমাৰ অধ্যক্ষ ৰঞ্জিত দাস ডাঙৰীয়াই ব্যৱস্থা গ্ৰহণ কৰক। আপোনালোকৰ কাৰণে আমি অসমীয়া ভাষাই মাৰ খাব নোৱাৰোঁ, ঠিক তেনেকৈ বড়ো ভাষাই মাৰ খাব নোৱাৰে দেই। অসমত খিলঞ্জীয়া ভাষা, কাৰ্বি আনক, ডিমাচা আনক, তাৰপিছত মিচিং আনক, হয়নে নহয়? এইবিলাক আনকহে, ৰাভা আনক, আনিছে হিন্দী। এই হ'ল বিজেপিৰ জাতি মাতি ভেটি ৰক্ষা। এই হ'ল আমাৰ ৰঞ্জিত দাস, যি অধ্যক্ষ ডাঙৰীয়া এয়া নীতি, অধ্যক্ষ ডাঙৰীয়া নীতি এয়া। সেইকাৰণে ইয়াৰ আমি তীব্ৰ বিৰোধিতা কৰিছোঁ। বড়ো ভাষা কেতিয়াও কাট খাব নোৱাৰিব আৰু বিটিআৰৰ পৰা অসমীয়া ভাষাও কাট খাব নোৱাৰিব।